खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 आगस्ट 2025 मायथाइ एबा 15 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोनांथार थिरांथाफोरनि सान जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि गोसो बायदियै जाफुंसार जागोन। राङारि मुलाम्फानि इसारा दं आरो थालांनाय रां मोन्नायनि जाथावना दं। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। सावस्रिया जोबोद मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फानि खाबु दं। नखरनि आबहावाया खुसिजों बुंफबगोन। मोजां मोनलायग्रा जलाफोरा जयै सम हगारनो खाबु मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। बोथोरनि गोहोमफोर थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि सुबुरुनफोरखौ खामानिनि जायगायाव बेसेन होनाय जागोन। फालांगियाव मुलाम्फा आरो गोदान बायगिरिफोरनि जाथावना दं। नखरारि जिउआव अननाय आरो हेफाजाब होनाया थाबाय थागोन। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव रोखाथिया गोनांथार। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, मानोना मेंनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावखौ फोथायनायजों बुंफबगोन। मोनसे गोदान मावथांखि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथाङा खामानिनि जायगायाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखरारि आयदाफोराव गोरोबलायनाय आरो मोजां मोनलायनाय जागोन। हाबा जायै सुबुंफोरा हाबानि थांखिफोर मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन, बेनिखायनो जिरायनायनि जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोनफुंनायफोरजों बुंफबगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव नोंथांनि गोहोमखौ लाखिगोन। फालांगियाव मोनसे गोदान बाहागोआरिया मुलाम्फा लाबोगोन। नखराव गोरोबलायनाया सोलिगोन। फरायसाफोरा आनजादाव जाफुंसार जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव गोदैया बांगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जागोन। खामानियाव हेंथा जानो हागौ, नाथाय नोंथाङा सहायनायजों सामलायगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। नखरारि जिउआव एसे नारसिनथाय थानो हागौ। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव सांग्रां था। सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै दावगानाय आरो जाफुंसारनाय लाबोगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा गोदान बिबान मोनगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा जानो हागौ। न'नि आबहावाया खुसिजों बुंफबगोन। रमान्टिक जराफोरनि गेजेराव बुजिनाया बांगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना गावखौ फोथायनाय आरो गोदान जागायनायजों बुंफबनाय जागोन। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानाया फिथाय होगोन। नोंथाङा जायखिजाया थालांनाय रां मोननो हागौ। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव नोंथाङा बुजिनाय दिन्थिनांगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गोहोखौ खामानिनि जायगायाव सिनायथि होनाय जागोन। फालांगियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। मोजां मोनलायग्रा जराफोरा गावसोरनि सोमोन्दोखौ उननि थाखोसिम लांनो हागौ।
फरायसाफोरा बादायलायनायाव जाफुंसारगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव बाख्नायनाय आरो बान्था मोननो हागौ। फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सिङाव बुजिलायनाया बांगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय खस्थ' खालामनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे गोदान लामा मोननो हागौ। रांखान्थियारि नाजानाया जाफुंसारगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव थाजिम थागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। गावनि आदारनि सायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि, दिनैनि साना मोनफुंनायफोरजों बुंफबगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव मान मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। रमान्टिक सोमोन्दोआव दिदोमथि थागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।